आं दासिमबो मानो जाफुंसार जानो हायाखै? अनजाग्रा नायगिरिफोर, बे सोंलुखौ नोंथांनि गोसोआवबो दान्दिसे समनि थाखाय रिंसारनो होदोलाय, एबा बे सोंलुखौ नोंथांनि गोसोआव खालामदोलाय जे आं मानो जाफुंसार जानो हायाखै। बे सोंलुखौ गोसोआव रिंसारहो। बे सोंलुआ सहज गोरलै सोंलु नङा। बे सोंलुआ बै सुबुंफोरनि आत्मानिफ्राय ओंखारबोयो जायफोरा नाजायो, जायफोरा आरज खालामो, जायफोरा मावख्रुबो, खस्थ' खालामो, अब्लाबो गले गले फेलें जानायफोरा फैयो। अनजाग्राफोर, दिनै आङो नोंथांमोननो माबा मोनसे मटिभेशन भाषणफोरखौ लानानै फैयाखै एबा बाथ्राफोरखौ लाबोआखै। जाफुंसार जानो हानायनि माबा मोनसे फर्मुलाबो होनो फैयाखै। नाथाय दिनै जोङो इसोरनि बोसोननि गेजेरजों एबा इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जोङो मानो फेलें जायो बै बाथ्राफोरखौ नायबिजिरलांगोन आरो नायगोन, जेन जों गुबुनखौ दोषि होनायखौ बन्द खालामनो हायो आरो गावखौ जेन इसोरनि सिगाङाव सैथोयै दिन्थिनो साहस खालामनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, गिर्जायाव जिरायनाया सहस, हालेलुया बुंनायाबो सहस, नाथाय गावनि जिउनि सैथोजों मोगा मोगि जानाया गोबां गोब्राब। जों गोबां समावनो बेबायदि बुङोदि आंनि सुथुरा आंखौ हमथाबाय, मानसिफोरा आंनो सहाय होआखसै, थासारिया गाज्रिमोन, आं अन्याय खालामजाबाय एबा आं अत्याचार खालामजाबाय, बेफोरबायदि होननानै गोबां सुबुंफोरा बुङो। नाथाय नोंथाङा माब्लाबा बे बाथ्राखौ सानफेरदोंना? जेंनाया बाहेरनिफ्राय नङा, बायजोनिफ्राय नङा, नाथाय जेंनाया सिंनिफ्रायसो जादों खोमा एबा सिङावसो दं खोमा होननानै सानफेरदोंना? इसोरनि गोथार बोसोन बिजाबनि 4:23 सिरियाबो ओरैहाय बुङो, अपने हृदय की रक्षा सबसे अधिक करो क्योंकि जीवन के छोटे उसी से निकलते हैं। अनजाग्रा नायगिरिफोर, आङो बर' रावखौ फरायैनि जाहोना जाहैबाय बर' रावाव एसेबां थोंजों बेबायदि गैया। गावनि गोसोखौ बयनिख्रुइबो जत्न ला एबा जोथोन खालाम होननानै बुंनाय सोदोबा क्लियारहै ओंखाराखै। बेवहाय हिन्दी रावखौ फरायबाय आरो नोंथांमोना इंलिश एसामिस गासैखौबो फरायगोन। बयनिख्रुइबो नोंथांनि गावनि गोसोखौ गार्ड खालाम होननानै बुंदों। जोंनि जिउनि खारनाया जुदि बहाबा थाथ'नानै दङब्ला बहाबा जाम जानानै दं। बेनिखायनो दिनैनि सावरायगोना जाहैबाय नोंथाङा मानो जाफुंसार जानो हायाखै। बे खौरांफोरा नोंथांखौ दुखु होगोन, गोसो बायहोगोन, गोरबोसिम सोमावग्लुंगोन। नाथाय जुदि नोंथाङा बेखौ नाजावो अब्ला बे खौराङा नोंथांनि जिउनि लामाखौ सोलायहोगोन। अनजाग्रा प्रिय नोंथांमोन, जाफुंसार जानाया खालि धोन दौलतावल' नङा, जाफुंसार जानाया खालि मुंल' नङा, जाफुंसार जानाया जौसाङावल' नङा। बाइबेलनि बायदिब्ला जाफुंसारनायनि थासारिखौ बैखौसो बुङो दि जायहा इसोरनि इच्छा बायदि सोलिगासिनो दङ, बिनि हास्थायनाय बायदि सोलिगासिनो दं। जानो हागौ बिथाङा जोबथेसालियाव दं, हाग्रा बंग्राफोराव जाथों एबा राज उलाफादाव जाथों, जेखि थासारियानो जाया मानो, जाय सुबुङा इसोरनि हास्थायनाय बायदि थाबायो बेखौसो जाफुंसार होननानै बाइबेला फोरमायदों। जेरैहाय जसेफआ जेलाव दङमोन अब्लाबो जाफुंसारा दंमोन, मानोना इसोरा जसेफजों लोगोसे दंमोन। सिमसना सासे राजा बायदि बोलोगोरामोन, नाथाय जाफुंसारनाया गैयामोन, मानोना बिनि आखल आखुफोरा गाज्रिमोन। बेनिखायनो दिनै सोंलुआ बे नङादि आंहा एबा नोंथांहा मा गैया, बे नङा, नाथाय गुबै सोंलुआ बेसो जे नोंथांनि सिङाव मा गोरोन्थि दं। जों गिबियावनो मोनसे बाथ्राखौ बुजिनांगोन दि बे जाहैबाय इसोरा जाफुंसार जानो हायैफोरनि लिरगिरि नङा। जेराव इसोरनि गोथार बोसोन जेरेमियानि 29:10 सिरिया ओरैहाय बुङो, मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ, बेनो फोरबुनि होननाय आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो, सै होनायनि थाखाय नङा, आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन। जुदि इसोरनि खायदा खालामनाय एबा आसनिफोरा गोगो एबा मोजांब्ला अब्ला जोंनि जिउआ मानो नांथानानै थादों एबा जोंनि मावनाय दांनायफोरा मानो नांथानानै थादों? अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, बेनि फिननाया बेनोदि नंगौ, थांखिफोरा इसोरनिफ्राय फैदों। बे थांखिफोरखौ बुहुमाव जाफुंसार होनो थाखाय मानसिनि गुरै हृदय, गुरै गोसोखौ नांगौ। जों गोबां समावथ' आरज खालामो, नाथाय जों मानिग्रा जाया। जों हास्थायोदि इसोरा जेन जोंनो बोर होयो, नाथाय जों हास्थायादि इसोरा जेन जोंखौ सोलायथों। जों हास्थायोदि इसोरा जेन जोंनि थासारिफोरखौ सोलायनानै होथों होननानै, नाथाय बियो सिगाङावनो जोंनि आखल आखुफोरखौ सोलायनो हास्थायो। जों बेफोरावनो जुजिनानै नांथानानै थायो। नायगिरि प्रिय नोंथांमोन, जों बाइबेलाव मोननो हादोंदि इजराइल माहारिफ्रा एबा इजराइलारिफोरा मिसर हादरनिफ्राय ओंखारबोबाय, नाथाय बिसोरो गावसोरनि साननायनिफ्राय मिसर हादरखौ नागारनो हायाखै। बिसोरो गासैबो गोजा सागोरखौ बारलांबाय, नाथाय गोजा सागोरा बिसोरनि गोसोआव थाबाय।
बेनिखायनो 11 साननि दावबायनाया एबा हान्थिनाया 40 बोसोरनि हान्थिनाय जाबाय। सोंलुआ बे नङामोनदि इसोरा बिसोरखौ कानानसिम लांनो हागोन ना हाया, बे सोंलु नङामोन। नाथाय सोंलुआ बेसोमोन, बिसोरनि बान्दा जानानै थानाय गोसोआ जोबदोंना जोबाखैमोन, सोंलुआ बेसोमोन। दिनै गोबां मानसिफ्रा मण्डलियाव दं, गोबां मानसिफ्रा गिर्जायाव दं, नाथाय बिसोरनि साननाय हनायफोरा दासिमबो जेननायहैनो दं एबा जेननायावनो दं। गिनायनि गोसोआनो दं, अजद खालामनायनि गोसोफोरानो दं। बेबायदि साननाय गोसोजों रावबो सुबुङा जाफुंसार जानो हाया। जेसेबांखि बियो आत्मिकनि मानसि जाब्लाबो जाफुंसार जानाया जानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जेननायनि मोनसे गिदिर गोथौ जाहोन दं। बे जाहोनानो जादों नंखायखौ गोनांथिसिन खालामनानै लानाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 6:33 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय दिनै जोङो मा खालामदों? जों दिनै गिबियावनो बेसाद मुवाफोरखौ नागिरगासिनो दं आरो जोङो इसोरखौ उनावसो दोनदों। जेब्ला समा आग्लायनानै थायो अब्लासो जों आर'ज खालामो। जेब्ला जों गोसो जायो अब्लासो जों बाइबेल फरायो। जेब्ला जोंनियाव जेंना खैफोदफोरा फैयो अब्लासो जोङो फास्टिं प्रेयार खालामो। इसोरखौ जोङो इमारजेन्सिनि नाम्बार बानायनानै दोनदों, जिउनि मिरु खालामाखै। आरो जोङो सोङोदि आंनि जिउआव मानो दिदोमा गैया, आंनि जिउआव मानो निजोम गैया होननानै जोङो सोंलु सोङो। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोन, जिया सिगां जानो नांगौ बै सिगाङा उन जायोब्ला जोंनि जिउआ गासैबो उल्था जागोन। इसोरखौ नैथि नाम्बाराव दोननानै रावबो सुबुङा सेथि नाम्बाराव थानो हाया एबा सेथि जानो हाया। बेनिखायनो माथाइनि 6:24 सिरिया ओरैहाय बुङो, सासे लेङा सानै बिगबाखौ दाव दाव खालामनो हाया, मानोना बियो सासेखौ एरगारगोन आरो गुबुन सासेखौ अनगोन। बियो सासेनि बोसोनखौ लागोन आरो गुबुन सासेखौ सिफायगोन। बेबादिनो नोंसोरो इसोर आरो दोहोन बे मोननैखौ लोगोसे सिबिनो हाया। नोंथाङा मोनसे आइथेंखौ संसाराव आरो गुबुन मोनसे आइथेंखौ इसोरनियाव दोननानै आवगायलांनो हाथारा एबा हानाय नङा। बे मोननै नावाव आइथें होनाय बेरामानो जोंखौ गोदो होगासिनो दं। जाफुंसार जानो हायैनि आरोबाव नैथि जाहोन दं। बे नैथि जाहोनानो जाहैबाय लेक अफ डिसिप्लिन, सिरिबांनि आंखाल एबा सिरिबां गैयै जिउ। दिनै गोबां मानसिफ्रानो अभिषेक खालामजानायखौ हास्थायो, नाथाय डिसिप्लिन एबा सिरिबांखौ हास्थाया। गोबाङा जौसां एबा प्लेटफर्मफोरखौ नागिरो, नाथाय थामथिम गैया एबा थामथिम जायाखै। फिथाइखौ नागिरो, नाथाय फोनो हास्थाया। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन लुकासनि 6:20 सिरिया ओरैहाय बुङो, जायहा इसेल'आव फोथायजाग्रा बियो गोबाङावबो फोथायजाग्रा जायो, जायहा इसेल'आव फोथायजायि बियो गोबाङावबो फोथायजायि मावो। नाथाय जों गोबां समावनो फिसा खामानिखौ एबा इसेल'खौ गोबां जों नेवसियो। फिसा फिसा खामानि एबा फिसा फिसा बिबानफोरखौ जों गोसो होआ, जों समखौ सनमान होआ आरो जों बुङोदि इसोरा आंखौ मानो दैखोआसै, बे बाथ्राखौ जों बुङो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंखौ दैखोनायनि सिगाङावनो आनजाद लायो आरो इसोरनि बेबायदि आनजाद लानाया बेबायदि जायगायाव जायो जेरावहाय आखाइ खबनाया थानाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नोंथांमोन, डेभिडआ सिंहासनखौ मोननायनि सिगाङाव बोरमा मेन्दा गुमनांदोंमोन एबा बोरमा मेन्दाखौ गुमदोंमोन। हाग्रायाव बिखौ नायग्रा रावबो गैयामोन एबा रावबो बिखौ नुवाखैमोन, नाथाय इसोरा नुगासिनो दङमोन एबा इसोरा नायगासिनो दंमोन। नों जुदि रावबो गैयै जायगायाव सिरिबां गैयै जानानै दङब्ला एबा केयारलेस जानानै दङब्ला, अब्ला जों मानसि थानाय जायगायाव टिकिनानै थानो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जाफुंसार जायैनि जाहोना सैतान नङा, नाथायब्ला जोंनि सिरिबां गैयै जिउनि थाखाय जानो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, जाफुंसार जानो हायैनि आरोबाव मोनसे गिख्रंथाव गोथाव गोबां गोखा बाथ्रा दंबावो, गोखा सैथो बाथ्रा दंबावो। बे जाहोननि थाखायबो जाफुंसार जानो हाया। बे थामथि बाथ्रायानो जादों जों गावखौ सोलायनो हास्थाया एबा जों गावखौ सोलायजानो हास्थाया। जों सोरनिबा होनाय बोसोनफोरखौ मोजां मोनो, सोरनिबा होनाय सुबुरुनफोरखौ मोजां मोनो, सोरनिबा बुंनाय साजेसनफोरखौ खोनासंनो मोजां मोनो, नाथाय जों सोलायनो हास्थाया एबा सोलायनो साना। जों अरायबो रंजानाय एबा रंजाहोनायखौ जों मोजां मोनो, सैसो होनायखौ जों मोजां मोना एबा सैनांनायखौ जों मोजां मोना। बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोना इब्रायारि 12:6 सिरियाव ओरैहाय बुङो, मानोना फोरबुआ जायखौ अनो बिखौ बियो साजाय होयो आरो बियो जायखौ बिसाज्ला बादि नाजावो बिखौ बुयो। सोरबा जुदि जोंनि गोरोन्थि जानाय सैथोखौ दिन्थिनानै होयोब्ला, अब्लाना जोंनि अहंकार एबा दुगा गोसोआसो गसंखाङो। अब्लाना बै समाव मा बुङो? जोङो बेबायदि बुङो गोबाङानो, आंखौ जाज खालामनो नाङा, आप मुझे जस मत करो, बेबायदि होननानै गोबाङा बुङो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जाय सुबुङा सोलायनायखौ नाजावा बै मानसिया माब्लाबाबो उन्नति जाया एबा जौगाया। मानोना दुगाया मानसिखौ खोख्लैयो
आरो जाया गुरै नम्र जायो बियो दैखो जायो एबा गोजौआव थाङो। अनजाग्रा प्रियफोर, जाफुंसार जानो हायैनि आरो गुबै बाथ्राफोर दंबावो, जाहोनफोर दंबावो। बे ब्रैथि जाहोनानो जादों जाहैबाय सुफुंजानो हायै रादाय होनायफोर, जायखौ हिन्दीयाव आधुरी प्रतिबद्धता होननानै बुंदों। जों खावसेल' गोसोजों फोरबोजों थाबायो, खावसेल' समजों, खावसेल' गोसोजों, खावसेल' मानिनायजों जोङो सोलियो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरा खावसेल'खौ लाया। बे जिसु ख्रिस्ट'आ एबा इसोरा बेबायदिसो बुङो, माथाइनि 22:37 सिरि, नोङो गावनि गासै गोर्बो, गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन। जेब्लासिम जों आबुं गथाया एबा आबुं जाजोबा, अब्लासिम जोङो गासै इसोरनि बोरखौ नुनो मोननाय नङा। खावसे फोनायाव जों गासै आबुं फिथाइफोरखौ एबा आबादफोरखौ मोननो हाया। अनजाग्रा प्रियफोर, जों जेन जाफुंसार जानो हायाखै बिनि जाहोन दंबावो, आरो बे बाथि जाहोनानो जादों जाहैबाय जों गोबां समाव गोरोन्थि सुबुंफोरनि बाथ्राफोरखौ खोनासङो। साफ्रोमनिबो सुबुरन होनाय एबा साजेसन होनाय एबा बिथोन होनायफोरा एबा बुजायनाय बाथ्राफोरा आत्मिक जिउनि थाखाय जाया। जबनि लोगोफोरा गोबां बाथ्राफोरखौ बुङोमोन, नाथाय सैथोखौ बुङाखैमोन। जों जुदि गोरोन्थि बोसोन होग्राफोरजों नांथाबनानै दङब्ला, अब्लाना सैथो लामाजों थांनो हानाय नङा। गोथार बाइबेला बोसोन बिजाबनि 15:22 सिरियाव ओरैहाय बुङो, हानाय मानि परामर्श लादो, नोङो देरहागोन, नङाब्ला नोङो जेनगोन। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय बाथ्राया बेसोदि जाया नोंनो परामर्श होगोन, बै परामर्श होग्राया इसोरनिफ्राय जाथों। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला नोंथांमोननो आरोबाव मोनसे सैथो बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। बे बाथ्रायानो जादों जाहैबाय दोनखोमानानै दोनजानाय पाप, सिङाव थानाय पाप, जायनि जाहोनाव जों गोबां समाव साक्सेसफुल जानो हाया। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, गिर्जा न' सिङाव जिरायनानै थानाय मानसिफोराबो, फोथायारिफोराबो गावनि गोबां पापफोरखौ दोनखोमायो आरो गाल फारसे इसोरनिफ्राय बोर मोनगोननि मिजिं खालामनानै थायो। नाथाय बे बिसयाव बाइबेला ओरैहाय बुङोदि, बोसोन बिजाबनि 28:13 सिरि, नोङो गावनि पापखौ दोनखोमानो हास्थायब्ला जेब्लायबो देरहाथारनाय नङा। नोङो सिमान लादो आरो बेफोरखौ नागारदो, अब्लानो इसोरा नोंखौ अनगोन। जों बाहेरनिफ्राय एबा बायजोनिफ्राय जेसेबांखि समायना नुवा मानो, जों जुदि सिंनिफ्राय समायना नङाब्ला, जों जुदि सिङाव जुदि गाज्रियै दङब्ला, जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव बेफोरो जोंखौ हमथागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, जों माब्लाबाबो इसोरखौ थगायनो हाया। मानोना बियो जोंनि गोसोखौ नायो, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि बाहेरानिखौ नाया, बियो जोंनि गोसोखौ नायो आरो जोंनि गोसोखौ बियो मिथियो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोंनि जाफुंसार जानो हायैया साव नङा। गोबां समाव जोंनि जाफुंसारनाय गैयैयाव इसोरनि अननाया थायो, इसोरनि दयाया थायो। बियो जोंनि गोरोन्थि लामायाव जाफुंसार जानायखौ हमथायो। जों जेन जोबस्रांनायनिफ्राय बासायजायो, बिनि थाखाय गोबां समावनो जोंनि गोरोन्थि लामानि जाफुंनायखौ बियो हमथायो। जसेफआ हाखराव थांनो गोनां जादोंमोन, जेन बियो मिसर हादरनि सिंहासनाव मोनहैयो। जुदि दिनै नोंथांनि जाफुंसारनाया हमथाजादोंब्ला, अनजाग्रा प्रिय, अब्लाना नों गावखौनो सोंदो, मा आंखौ इसोरा हमथानानै दोनदों नामा, ना आं गावखौनो गाव हमथानानै लादों? अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, दानाब्ला आङो गासै मेसेजखौ एबा बाथ्राखौ, बोसोनखौ फोजोबलांनो हास्थायदों, नाथाय आरोबाव माखासे बेसेन गोसा बाथ्राखौ बुंनो नागिरदों। बे आंनि बोसोना एबा बे भिडिअ'आ नोंखौ दायनिगिरि खालामनो थाखाय नङा, नाथाय नोंथांखौ सांग्रां खालामनो थाखायसो। जेब्लासिम नोंथाङा गावनि जिउनि मावनांगौ खामानिफोरखौ गावनो खुद लाया, अनजाग्रा प्रिय, अब्लासिम सोलायनाया फैनाय नङा। इसोरा थामथिम दं, सोरगोआबो थामथिम दं, इसोरनि बोसोनाबो थामथिम दं। दानाब्ला सोंलुआ जाबाय, मा नोंथाङा थामथिम ना? दिनै नोंथांनि जिउखौ नों इसोरनियाव दोन। दिन्थिफ्लानाय, बुंफ्लानाय, बेफोर गासै बाहाना खालामनायफोरखौ नागारजोब। गुबुनखौ दायनिगिरि फोनांनायखौ बन्द खालाम। गावनि गोसो अन्तरखौ नायबिजिर। जुदि सेथि गोनांथिया गोरोन्थि जानानै दङब्ला, बेखौ दिनैनो सोलाय। जुदि सिरिबां गैयै जानानै दङब्ला, सिरिबांखौ दा। जुदि फाबा दंखोमायोब्ला, उनदाहा खालाम। आरो जुदि दुगाया दङब्ला, दद्र जादो। आरो जुदि गिनाया दङब्ला, फोथायनायजों थाबायदो। बेनिखायनो जाकबनि 2:22 सिरिया ओरैहाय बुङो, जेरै जिउ गैयाब्ला मोदोमा गोथै, बेबादिनो मावनायफोर गैयाब्ला फोथायनायाबो गोथै। अनजाग्रा प्रियफोर, दिनै केबल खोनासंनानैल' दाथां। अनजाग्राफोर, दिनै माबा मोनसेखौ सोलोंनानै थांदो आरो बेखौ जिउआव बाहायदो। जेब्ला इसोरनि बोसोना नोंनि जिउआव फैयो, अब्लाना सैथो जाफुंसार जानाया जागायजेनो। अनजाग्राफोर, आरो आङो फोथायनायजों बे बाथ्राखौ बुङोदि, नों जुदि थारैनो इसोरनि सिगाङाव गंग्लायोब्ला, थारैनो बि इसोरानो बायग्लिनायफोरखौ लुखांफिनो, जेनग्राफोरखौ देरहाहोयो, आरो बिनो नोंनो गोदान लामाफोरखौ होगोन। नोंथांनि जिउ जारिमिना दानो जोबनानै थाङाखै।
जोबथा बालाबखौ एबा जोबथा बाथ्राखौ जोबथा जारिमिनखौ इसोरा लिरो, मानसिया लिरा। सिखारदो, सिरि मोनदो, सोलायदो। जेब्ला मानसिया गावनो सोलायो अब्लाना बिनि बरादाबो सोलायो आरो जेब्ला इसोरा लोगोसे थायो अब्लाना जेननायाबो देरहानायनि लामाजों आगान सुरलाङो। आमेन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बे भिडिअखौ नायबाय आरो इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय। जोबनायाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव मोन्थिहोदो आरो लोगोसे मोनसे खामानिखौ मावदो, बे जाहैबाय लाइक होदो आरो लाइक होनायजों लोगोसे मोनसे हाइप होननाय अप्सन फैयो, बे फैयोब्ला बेखौबो नोंथांमोना थुनानै होगोन आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ। फैबाय थानाय समफोराव लोगो मोनफिनबावसिगोन। बेसेनोसै।